दोंसे मोजां मोननायनि देंखो गोरबोआव रिंखांफैबाय थागासिनो। जिउआव आरो जेबो गैया, खालि नोंनि आंनि सल' बाथाल' दङ। माबा मोनसे मोनखांनायनि उनाव फिन खोमाफिननांनाय आरो खोमानांफिननायनि उनाव बबेबा मोनसेखौ मोनफिननाय। जिउनि ओंथि फैयो आरो थाङो मोननै जिउनि दसे समनिफ्राय। मोनसे बैसो सिरियै खावनानै ला। नोंनो दैमानि रुगुं, आङो नोंनि फैसालि। नोंनो आंनि मदद, आं नोंनि हेफाजाबगिरि। आंनि मेगनफोराव गोबां लैथो आरो मिजिंनि दै दं। बारहुंखाया फैयो आरो थाङो, बेफोरो माखासे समनि जोमै। दसेनो गोजानाव सोरमिलाङो आरो सायखंफोरजों लोगोसे नेरसोन जानानै थालांबावो।